दिनैनि जोंनि बे मेलनि गेजेरजों बेखौनो मिथिहरनो नाजानाय जायोदि जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा जे देग्लायनि 33थि बोसोरारि जथुम्माखौ कारिगाव बियाबनि सिङावनो जोङो गोथार बाथौ थानसालियाव सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनो नाजानाय जादों आरो बे सानथामनि हाबाफारियाव जोंनि बे मेला जे जानांगौ बे मेलखौ खुंफुंनो थाखाय जे लाहार फाहार खालामनाय जादोंमोन बे लाहार फाहारखौ जोंनि खुंफुं आफादा जोबोद गाजा गोमजायै बिथांमोनहा मावगासिनो दङ। जे बिथांमोननि जे कारिगाव ओनसोलनि आरो कारिगाव बियाबनि सिङाव थानाय जेसेबांनाखि बाथौ सिबियारि दैदेनगिरि मोदोम गुदुं बिथांमोनहा जे जोंनि बे देग्लायनि बे कनभेनसनखौ खुंनायाव जे बिथांमोनहा जोबनो गैयै मेंनो रोङै मावनानै दिन्थिदों खोब बाख्नायथाव। दा आङो बेखौनो बुंनो सानो जे खुंफुं आफादनि जाहा मानाव गेदेर जोंनि धरनिकान्त बसुमतारी बिथाङा गावनि गोबां मावसोम हान्जाफोरखौ लानानै बिथाङा जेबादि बे खुंफुंनायनि हाबाफारिखौ लादों खोब बाख्नायथाव। दा आङो जिल्ला हिसाबै बेखौनो बुंनो सानो जे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादा बोसोरफ्रामबो बेफोरबायदि कनभेनसनखौ गाजा गोमजायै खुंबोबाय थादों। देग्लायबो जोंनि बे कारिगावआवनो सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जागोन। बे खुंफुंनाय मेलाव जोङो जोंनि जिल्ला आफादनिफ्राय दुलाराय गुदि बाथौ आफाद मिरु आफादनिफ्राय जोंनि धोरोमारिनि दैदेनगिरि बिथांफोरखौ जोङो लेंहरगोन आरो जोंनि बर'नि बुलि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव जाय बिथांमोनहा धोरोमनि बिसयै बा बर' हारिनि बुलि बाथौनि बिसयै जे मोजां रोंगौथि गोनां बा गियान गोनां बिबुंथि लाखिनो हायो बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरनानै रायजो राजानि गेजेराव जोङो मोजां धोरोमनि बिदैखौ फोनांनो हानाय बायदि जोङो लुबैदों। दा बेनिखायनो जोङो बे सानथामनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंनायाव जाहाथे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांनाखि जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायहरनाय जायोदि बे सानथामनि हाबाफारियाव बिथांमोनहा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बयबो बाहागो लाफैयो आरो धोरोमनि बे गोदै बिदैखौ बयबो मिथिनानै लाफैयो। बेखौनो आङो गोसो गोरबोजों बयखौबो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै रायजो राजा बयनिसिमबो आं हांख्रायनाय खावलायनाय थाहैबाय। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सोरखारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो 3थि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला
थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।